क'क्राझार जिल्लानि बतझरनि सिङाव थानाय लालमाटी गामिनि मुस्लिमा रन्जिला ब्रह्मआ थांनाय 20 मार्च रबिबार मोनानि 11:30 समाव गुवाहाटीनिफ्राय तिनिसुकियासिम गावनि असे बिजामादैनि न'आव बिजामादैजों ट्रेनाव जयै थांदोंमोन। ट्रेना जेब्ला डिमापुर मोनहैयो अब्ला बिजामादैया बिखुनजो रन्जिला ब्रह्मखौ नायदोंमोन। अब्ला मानसिया ट्रेन सायाव गैलामोन। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 789-606-33332 एबा 967881704 जानबुं नङाव कल खालामना खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेखौ आं नोंनो फन मोनसे थारमाने जोंनाव जावैसा फैदोंमोन नालाय बिजामादैया फैदोंमोन नालाय दा बिजामादैजों थांफानो होननानै बियो थांदोंमोन। थांनानै दा गुवाहाटी बारनानै बेनिफ्राय बबेबा स्टेसनाव बहाय ओंखारखो ना बबेबा दाब्बायाव थाखो आं बेखौ मिथिनो मोनाखै। बेनि एसे खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। थारमाने जोंनि बिबाजै आरोखि जोंना गामिया लालमाटी गामि। बे लालमाटीया बतझरा क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावनि खाथि आरोखि। ओमफ्राय काजिगाव पुलिस स्टेसना जोंना। ओमफ्राय पस्ट अफिसा लालमाटी थुमबागान, गामि गुबैथारा लालमाटी। ओमफ्राय पिन नङा 783332। माने जोंनिनो बिबाजै आरोखि रन्जिला ब्रह्म। बियो देहाया एसे लोरबांमोन नालाय बिजामादैया बेखौ न'आवहाय लांनानै सिकित्सा लाहैनो थाखाय लानानै थांदोंमोन। थारिखआ 20 थारिखमोन। हरनि 11:30 समावहाय बिसोरो गुवाहाटीनिफ्राय लिड' एक्सप्रेसआवहाय गाखोनानै थांदोंमोन। थाङै बिदिनो 2:30 समावहाय लामायावहाय बियो बाहेरायावहाय ओंखारदोंमोन। खर' गिदिंनाय मोन्दों होननानै दै दासिमनो होननानै ओंखारदोंमोन। दा बेनिफ्राय बे गाखोफिननो रोङाखिसै। दा बिजामादैयाबो लोगोआव दंफायोमोन, नाथाय बे उन्दुलांदोंमोन। बे सिखारनानै नायबाय, दा मानसिखौ नुयैखाय बियो दा नागिरलाबायदोंमोन, दा मोनाखिसै। उनावहाय बियो दस्रा दाब्बायाव गाखोखो ना ओंखारनानै बेयाव थालांखो, जुदि सोरबाफोर मिन्थियोब्ला दहाय सिगाङाव होनाय थङावहाय खिन्थानानै हरदो आइ आफामोन। बेनो जाबाय आंनि खावलायनाया।